नोंथांमोना गोनो गोथो खालामालासिनो जोंनो एनडिएनि जिथु बिजाथि बिश्वजित दैमारि बिथांनो बयबो भट हो। मानोना जोंहा दिनै बिटिसिआव बिजेपि आरो बिपिएफ बा एनडिएनि सरकार सालायगासिनो दङ। गतिके सरकारा जोंनिनो, बेनिखायनो रायजो राजाफ्रा सरकारजों थानाया मोजां आरो सरकारनि सुबिदाफोरखौ लानाया मोजां। ओंखायनो जोंनि बिटिसि बाखिनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायगोन, नोंथांमोनहा जेन जोंनि एनडिएनि बिजाथिफोरनो भट हो। आरो बिनि गेजेरावनो स्पेसियेलि आं खावलायबावनो नागिरदों जाहाथे नैबे 43 नं तामुलपुर समस्ति बेवहाय जोंनि एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारिनो भट होनानै देरहासार खालामनो हायो, बेखौनो जों रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय। गिबियावनो नोंथांमोन रादाब बुथुमगिरिनिसिम धन्यबाद जासिग्रोनाय थाबाय। जोङो दिनैहाय अकल प्राइमारिफोरखौल' नङा, दाख्लै 23 खालार खालि बेवहाय समस्तिनि स्टारिं कमिटि, इलेक्सन स्टारिं कमिटिखौ दाजाखांनायनि उनाव मैया दिनै आरोबाव मोनसे एग्जिकिउटिभ जादोंमोन समस्तिनि। बेवहाय जों डिसिसन लानाय जादों मा मोनफ्रोमबो ब्लकआवनो गासिबो प्राइमारिफोरजों रायलायलायनानै जोङो फोसावदिं मोनसे मेलखौ जों खालामलांबाय थानांगौ, बेखौ सावरायनाय जादों। थिग बेबायदिनो जों दिनै गयबारि ब्लकआवबो दिनैहाय गासिबो जेसेबांखिनि सेल दङ बे सेलफोरखौ जों दिनै लेंहरजोबदों। जेरैहाय माइनरिटि सेल, नाथजुगि सेल, राभा सेल, कच राजबंशी सेल, इउथ, बिएसइउ, अमेन सेल, जेसेबांनिखि सेल दं बिथांमोनखौ जों दिनै लेंहरनानै सावरायदों। मानोना जोंनि उद्देश्यआ बेनो, दिनै बे 43 नं एलएसि बे तामुलपुर समस्तिया दिनै हाई प्रफाइल लिडारफोरनि मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दं। जेरैहाय प्रमद बर' बिथाङाबो सानसे समनि बारग' चिफ बिटिसिनि, आरो बिथाङा दिनैनि थारिखआव रायजो सभानि सासे सोद्रोमा, आरो बिश्वजित दैमारियाबो गोबाव सम अन्तत मोनथाम टार्म्स बियो रायजो सभानि एमपि जाबोनाय, आरो बोसोरनै एमएलए जादों, आरो दा बिथाङा सासे आसाम एसेम्ब्लिनि सासे बुंथिगिरि एबा स्पिकारबो। गतिके बेवहाय बिटिसिनि 15था बे बिटिसि ओनसोलनि समस्तियाव बयनिख्रुइबो देरसिन आरो बयनिख्रुइबो गोसोआव लाखिनांथावनासिन बे मोनसे जुजिलायनाय जागोन, बेखौ जों मिथिगौ। बिनि थाखायनो बेयाव बिराद जुजिलायनाया गोब्राब जागोन, गोरा जालायलायगोन। बे हिसाबै जों दिनै एनडिए, जोङो नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स एनडिएजों जों दङ। थिग बेबायदिनो बिटिसि ओनसोलाव एनडिएजों जों थाफानानै जोङो 11थाखौ जों लादों आरो 4खौ बिजेपिनो हगारना होनाय जादों। ओमफ्राय जोंहा बेवहाय गोजोननाय दं, खारन जोङो बे 11था देरहाखांनायनि उनाव आसाम एसेम्ब्लियाव जों बे सरकार सालायनायाव जोंहा मोनसे अंशिदार जागोन। बेवहाय जोङो 3 बा 4 जों मन्थ्रि मोनगोन, बेखौ जोंहा रोखा, आरो गोजौहा जोंहा रायलायलायनायबो दंखायो। थिग जोंनि 11था समस्तियाव बिजेपिया जोंखौ सहाय खालामगोन, आरो बिथांमोननि जिहेथु 4 समस्ति बेवहाय जोङो स्पष्ट भाबै जों सहाय खालामगोन। बिनि थाखाय जोंहा साननो गोनां जेबो गैया, 15थायाव जों 15थाखौनो देरहागोन। जों बेखौनो जोंनि माखासे बिपिएफ मोजां मोनग्रा बा बिजेपि मोजां मोनग्रा बा एनडिएखौ सापर्ट खालामग्रा माखासे भटारफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो जों खावलायनो नागिरदों, नोंथांमोना गोनो गोथो खालामालासिनो जोंनो एनडिएनि जिथु बिजाथि बिश्वजित दैमारि बिथांनो बयबो भट हो। मानोना जोंहा दिनै बिटिसिआव बिजेपि आरो बिपिएफ बा एनडिएनि सरकार सालायगासिनो दङ। गतिके सरकारा जोंनिनो, बेनिखायनो रायजो राजाफ्रा सरकारजों थानाया मोजां आरो सरकारनि सुबिदाफोरखौ लानाया मोजां। ओंखायनो जोंनि बिटिसि बाखिनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायगोन, नोंथांमोनहा जेन जोंनि एनडिएनि बिजाथिफोरनो भट हो। आरो बिनि गेजेरावनो स्पेसियेलि आं खावलायबावनो नागिरदों जाहाथे नैबे 43 नं तामुलपुर समस्ति बेवहाय जोंनि एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारिनो भट होनानै देरहासार खालामनो हायो, बेखौनो जों रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय। बिपिएफ हिसाबै नोंथांमोना माबायदि खामानि मावलांनो थांखि लादों? जिहेथु जों दिनै बिपिएफ बिजेपि बेखौ जों दिनै बिदि लायाखै, एनडिए हिसाबै जों आवगायबाय। खारन जोङो जिहेथु बिटिसिआ मोनसे फिसा काउन्सिल,
बे काउन्सिलाव जों डेभेलप खालामनो गोनांब्ला बे काउन्सिलनि गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय जोङो माखासे डेभेलपमेन्टनि माखासे पेकेजफोर बेखौ जों लाबोनो गोनां जायो। बेनिखायनो जोङो बिटिसिनि सार्थआव जोङो नैबे तामुलपुरनि जि बिजेपिनि बिजाथि बा एनडिएनि बिजाथि बेखौ जों बिपिएफ हिसाबै बिराद मोनसे मोजां सिस्टेमजों जों आवगायलांदों। गासै जाथि जनगोष्ठीनि खाथियाव जों थांगोन आरो दिनैनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय। जोंनो जों रावखौबो गोनो गोथो खालामनाय जों खामानि मावनाय नङा। जोङो स्ट्रिक्टलि बिश्वजित दैमारिखौ जों देरहाहोनायनि जों खामानि मावगोन। लोगोसेयैनो जोङो गाबोननिफ्राय मोनफ्रोमबो प्राइमारियाव माबानि बिजाथिखौ लानानै जों मिटिं खालामगोन। मोनफ्रोमबो प्राइमारियाव मथा मथि 2,000 to 3,000 मानसि फिसा फिसा जों मिटिं खालामलांगोन। रायजो राजाफोरखौ बुजायगोन, गोनो गोथो दाजा, गभर्नमेन्टआ जाय सालायदों बे गभर्नमेन्टजोंनो था, जों बेखौ खावलायगोन।